खुलुमबाय बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय लोगोफोर नोंथांमोना टाइटेल आरो थाम्बनेल नुनानै एसेबो बुजिखाबाय जानांगौ दिनैनि भिडिअआ मा जागोन मा बुंबावनो जोंहा बर' आइजो बर' माहारि रायजोफोरा होबथानाय मानि थाखाय आङो भिडिअखौ थाला क्लियार खालामखानोसै ओमफ्राय क्लिपखौ नोंथांमोना नुखादो आङो फुल भिडिअ होनोसै आरोना दा बिथाङा माने सिस्टारा आइजोआ माने गथ' दोनखायोमोन आरो हौवाबो दोनखायोमोन खोनानो मोननाय बायदिबा फेसबुकनि आरो इन्स्टाग्राम गोबां भाइरेल जागासिनो बे भिडिअआ सासे बर' आइजोनो नांगौ गुबुन हौवानि अननाय अलरेडि गथ' थाखानानै अलरेडि फेमिलि हौवा थाखानानै दा बिनो मानो नांगौ गुबुननि अननाय माने गुबुन हौवाखौ लानो नागिरनाय आरोना गुबुन हौवाजों थांनो नागिरनाय दा नोंथांमोना क्लिपआव नुखादो आङो मोननै आपडेट लानानै फैदों हरावनो भिडिअ बानायनाय जालायबाय सानाव टाइम मोनाखै आङो बेनिखायनो हराव भिडिअ बानायनाय जालायबाय दा नोंथांमोना जोबजासे नायबा बुजि मोनगोन बियो सोरमोन मानि थाखाय नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों जोबजासे नायबा बुजि मोनगोन दा आं मा बुंबावगोन नोंथांमोना मिथिखायो जोंहा बर' लाइमोन आइजोफोरा ओरैबायदि जाबोदों माने उन्दै गथ'खौ गारनानै खारदों मा मोखांजों नायनानै खारदों बेफोरो माने बिमा बिफा नङा आं आपडेट लानानै फैबाय गासैबो शेयार खालामनायनि थाखाय आं मोननैसो सावरायनो थांगासिनो दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायनो हागोन आङो फुल क्लिप होगासिनो दा बेनि सायावनो आं मोननैसो सावरायग्रोनोसै दा गोबां कमेन्टखौ आं नुदों मा कमेन्ट बियो रायजोफोरखौ गोरोन्थि बुंदों आरोना खायफा मानसिफोरा दा आं मोनसे बाथ्राखौ बुंनि रावबो गाज्रि मोननो नाङा आरो गाज्रि मोनोबाबो नोंसोरनि खोथा मानसिफोरनिबो गोरोन्थि दोङो एबा रायजोफोरनिबो गोरोन्थि दोङो बेखौ आं बुङा बेयाव मोनसेल' राइट्स थायो बे राइट्सआनो जाहैबाय जाय आइजोआ गावनि फेमिलिखौ गावनि हौवा गथ'खौ गारनानै खारगोन बेयाव रायजोफोरा होबथानो हानाय राइट्स दोङो मानो होनोबा बेफोरबायदि उन्दै गथ'खौ बिमा बिफायानो अननाय होआबा गारना खारोबा बेफोरबायदि रायजोफोरा मानसिफोरा माबायदि नायना थानो दा गोबाङा बुङो मानसिफोरा बेफोरबायदि खालामनाङा बियो हौवा हिन्जावनि लोगोआव बाथ्रा होननानै बेबो राइट्स बाथ्रा आङो जे बुङा बेखौ बुनांगौ माबानांगौ होननानै बुङा मानो होनोबा जोंबो बुंनो बारा थाङा हौवा हिन्जावनि बाथ्रा थायो न'खराव हौवाजों हिन्जावजों अनलायनो रोंबा मोजां फेमिलि जायो बेबो नंगौ आरो हौवा हिन्जावनि लोगोआव बाथ्रा जायो बे हिन्जावा गुबुन हौवाजों मानो थांनो नागिरखो माबा मोनसे हौवा हिन्जावनि लोगोआव बाथ्रा बेफोरो आरो जोंबो बुंनो थाङा नाथाय एसे केयार खालामना थानाया मोजां आरो जुलि जादों जाहाथे माने गैयै थाखा फैसा गैयै होननानै रावखौबो मुगैनो नाङा जे बे हौवाजों गैयैबाबो जुलि जाफ्लांबाय गोरोन्थि जाबाय मोजां संसार जाबानो जाबाय थिग बेबायदि साननांगौ आरोना मोननैसोल' बाथ्रा बुंनो सानो जे आइजोफोरा जि माने सोरखौबा नोंथांमोना मा साननानै खारो मिथिला हौवानि अननाया ना अननो रोङा ना थाखा फैसा जानो गैयिनि थाखाय खारो बेखौ आं बुंला जे नोंथांमोना बिदि सानोबा नोंथांमोननिनो रं आइजोफोर बर' लाइमोनफोर मानो होनोबा नोंथाङा जुलि जायैनि सिगाङावनो साननो रोंनांगोन बेफोर बाथ्राखौ जे आं बि न'खराव हाबा जाबा मा जागोन बे हौवाजों हाबा जाबा उनाव आंनि फेमिलिया मा जागोन थाखा फैसा होसोनो हागोन ना हाया एबा जोंनि सुखु दुखुआव हेफाजाब होनो हागोन ना हाया बे समावनो सिख्ला समावनो साननो रोंग्रोनांगोन आरोना जुदि नोङो गोरिबखौ मुगैदोंबा बेफोरबायदि सानग्रोनांगोन बेखौबो साननो रोंनांगोन जे नोङो जि जाबाय माने गैयैनाव जुलि जादोंमोनबाबो नोंथाङा माने हौवा हिन्जावनि गेजेराव मोनसे अनलायनाय थानो रोंनांगोन अब्लानो मा गैयैबाबो मोनसे हेपि फेमिलि जायो आरोना दा बेफोरबायदि उन्दै गथ'खौ गारना खारनो माने एसे अननाय थानांगौ आरोना रायजोफोराबो होबथाखागोन मानो होनोबा बेफोरबायदि उन्दै फिसा गथ'खौ एबा गावनि हौवाखौ गारना थाङोबा बेखौ सोर नायना थागोन रावबोथ' नायना थाया बेफोरबायदि उन्दै गथ'फोरा मा बुजिनो मा रोंनो आरो लिरनाय फरायनाय सोर सोलोंनो बेफोरबायदि जायो बिमानि अननायफोरबायदि गथ'फोरा मोना मानो होनबा बिफाफोराबो हाजिरा खामला मावनाय जायो माबानाय जायो थिग बेबायदि जायो आरो आङो बेफोरबायदि लाइमोनखौ बुङो गाज्रि मोननो नाङा नोंथांमोना जे जाय आइजोआ गुबुनजों खारगोन हौवाजों बजबफिननो फैफिनो ना बेफोर हौवाफोरा बेखौ लायायानो साबसिन आरोना माने आंनि बायदिब्ला मानो होनोबा बेफोरो बर' हारिनि आइजो नङा जे नोङो उन्दै गथ'खौ अननो रोङाखैबा बे फेमिलियाव मा संसार जागोन गावनि गथ'खौ मा गियान होगोन जुदि गावनो साननो रोङाखैबा गावनि गथ'खौ गारना खारनो हादोबा बे गावनि फेमिलिखौ मा अननाय होगोन बे गथ'खौ मा अननाय होगोन बेथ' हानाय नङा
गाबोन समनिया मा जालांगोन बेखौथ' बुजिना मोना। बेनो आरोना बुंनो गोनांबा गोबां बाथ्रा दोङो माने गोबां बाथ्रा दोङो आरोना बे लाइमोनखौल' बुङाखै आङो बे सिस्टारमोनखौल' बुङाखै ससियेल मिडियायाव गोबां बेफोरबायदिनो हौवा गारना खारनाय गथ' गारना खारनाय गोबां दोङो आरोना। दा बुंनो थाङोबा जोंनि बर'खौल' नङा गुबुनाबो दोङो बेबायदि नाथाय जोंनि बर'फोरखौ बांद्राय नुबोगासिनो आरोना। दा बेनिखायनो आङो भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरो आं मोननै आपडेट लाबोदोंमोन नालाय थाम्बनेइलाव मोनसे सिस्टारनि होदोंमोन दा बेखौबो मा बुंबावनो आङो बुंनोनो बालायलाङो आरो सानफ्रोमबो बेफोरनि बागैनो बुंबाय थायो। माने लाइमोनफोराबो सेंग्राफोरजों समान समान आजिखालि लोंफानाय जौ सिगारेट गोबां लानाय जाबाय माने एसे दा नोंथांमोना नुखादों बे क्लिपाव बेखौबो आङो मा बुंबावगोन दा बुंनो गिनाय मोनो आरो बुंनो लाजिनाय मोनलाय लाङो। दानि जुगाव सोरखौ मा बुंबावनो गावनि लाइफनि बागै गाव साननाया मोजां जों गुबुना बुंबाबो सोरबा गाज्रि मोनो नालाय बेनिखायनो आं बुंनो बायो। दा नोंथांमोना नुखादों बे दुब्लिबारियाव सासे सिख्लाखौ माने मानसिफोरा हमनानै मा बेफोरबायदिनो आरोना। दा नोंथांमोना बुजिखा आङो बुंलायनांगौ खोथा गैया जे बे सिस्टारखौ मा जादोंमोन मा आं ब्लार खालामना होदो देलाय मोखांखौ मानो होनोबा बै लाइमोननिखौबो आरो बै जाथाय जानाय गथ' गारना खारनायखौबो आं मोखां होथिनानै माने बेफोरखौ आङो जाथायनि आपडेटसो लाबोदों आरोना। बेखौ आङो देखा देखि देखायना होया जे नोंथांमोना बेखौ नायनानै ला जे इगनर खालाम होननानै बेखौ आङो साना। बेनिखायनो आङो जे बे जाथायनि बागैसो आङो मोनसे स्ट'रि हिसाबै एबा आपडेट हिसाबै भिडिअखौ लाना फैनाय जादों। लाइमोनाबो बेफोरबायदिनो जादों आरोना माने गावनि बयफ्रेन्डजों दा बिमा बिफाखौ ओरैबायदि माबानो रोंला गावनि लाइमोनफोराबो बेफोरबायदिनो गावनि बिमा बिफाया गावनि फिसाला फिसाजोखौ भरखा खालामनानै स्कुल कलेजाव हेंगार हरो। दा बेफोरबायदि बिमानि मान सनमान जानो गोनांबा बिमानि दुखु टेनसनखौ माबानो रोङाबा बेफोरखौ गथ' गथाय होननानै मा बुंबावनो आरोना। दा बेनोसै लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोनखो जुदि गाज्रि मोन्दोंबाबो गाज्रि मोन्दों कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय आरो मोजां मोन्दोंबाबो मोजां मोन्दों नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय। गोबां बाथ्रा दोङो ओंखारबा गोबां ओंखारलांगोन बेनिखायनो आङो बुंनो बालायलाङो। दा नोंथांमोना बेनोसै आरोना बेखिनियावनो आङो फोजोबनाय जासिगोन भिडिअखौ। सेंग्राफ्राबो खाहैलाय बेखौ सेंग्राखौ दा बे सिख्लाफोरखौ आरो मा बुंबावनो सिख्लाफोराबो गोबां जाबोगासिनो माने हौवाफोरजोंनो खमान खमान जौ लोंफाग्रा जादों आरोना आजिखालिनि सिख्लाफोरा। बिमा बिफायानो थाल मोनला आजिखालि माने स्कुलाव थांदो टिउसनाव थांदो होननानै माने बिमा बिफाया जोबोद केयारै न'निफ्राय हेंगार हरो थाखा फैसाजों ओंखाम संनाय माबा संनाय ओंख्रि गुदुं गुदुं ओंखाम बेफोरबायदिनो जाहोहरो। दा जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा मा खालामो फरायनायथि ध्यान गैया फरायनायथि केयार खालामा गोबां बेफोरबायदि बेरायनाय। दा नोंथांमोना साननो हागौ माने गोसो थोनायखौबो बिदि बुंलायबाय होननानै मोजां मोननायाथ' गासिनाबो थाखायो मोजां मोननायनि सायाव बुङाखै मोजां मोननायखौबो मोननांगौ नाथाय मोजां मोननायनिबो मोननैसो सिमा दङ आरोना। बेफोर सिमाखौ आङो गोबां भिडिअनि गेजेराव बुंबाय थायो आरो आङो दिनै बुंला नोंथांमोनानो सानना लादो आरोना मोजां मोननायनि सिमा बारनाया मा आरो मोजां मोननायखौ माबायदि प्राइभेटाव दोननांगौ नोंथांमोना मोनथिखायो। आरो मोजां मोननायानो मालाबा समाव गावनि आखुखौ एबा गावनि माबाखौ लाइफखौ माबायदि बरबाद खालामो नोंसोरनो बुजिना लादो आरोना। थिग बेबायदि जायो आं बुंनांगौ गैया आरो सिख्लाफोरनि डिटेल्सफोरखौ आङो बुंथ'ला मोखांखौ होथिना होनाय जाबाय बे आइजोनिखौबो होथिना होनाय जाबाय। बे सिख्लाया मा जादोंमोन बेखौबो आं बुंथ'ला माने बुजिखादो आरोना बेफोरबायदि जानाय माने सिख्लाया मा मोनसे जानाय आरो लोंनाय जानायानो बारा बेफोरबायदि आङो नोंथांमोननि सेराव बारे बारे बुंखाबाय थायो भिडिअनि गेजेराव बुंलायलाङो आरोना बालायलाङो बेनिखायनो दिनै बुंथ'ला। बे सिख्लाया मा जानायमोन दुब्लि गेजेराव मानसिफोरा हमथालायनाय गाबलायलायनाय मोनथिखादो आरो आइजोफोरखौबो बुङो आइजोफोराबो माने उन्दैफोरखौ सोलोंनाय बायदि जायो। मानो होनोबा गावनि गथ' गथायखौ गारना खारोबा बेखौ मा फेमिलि बुङो बेखौथ' हिन्जाव माहारि हिसाबै जोङो गनाय जाया थिग बेबायदि आरोना। आरो जोंनि बर'नि भितराव बेबो मोनसे बुंनांगौ बाथ्रा रायजोफोरा मानो होबथायो बैफोर गथ'नि मोखांखौ नायनानै होबथायो जे सोरबा बुङोना बेखौ मानो बुखो बुनाया दाय जादों माबा जादों ना बुनोबो नांगौ सानसे समायाव। मानो होनोबा उन्दै उन्दै गथ'खौ गारना थांबा रायजोफोराथ' जेबो नायनानै थानो हाया
गावनि बिमा बिफायानो अननो रोङाबा गुबुना बोरै अनगोन आरोना बेनिखायनो सानसे समायाव रायजोफोराबो सोरखौबा बुवा नंबाबो होबथाया नंबाबो सानसे समायाव होबथानो गोनां जायो आरो बुनोबो बायथ' गोनां जायो आरोना दा बेबायदि जायो बेनिखायनो गावनि न'खरानो एसे बुजिनांगौ दा गोबाङाबो कमेन्ट खालामो रायजोफोरा हमथानो बुनो जेबो दरकार गैया होननानै बैफोरबायदि गथ'नि मोखांखौ नायनानैसो रायजोफोराबो होबथानो गोनां जायो सानसे समायाव बे मिटिं बिसारफोराव बेफोरबायदियाव होबथानो गोनां जायो आरोना दा बेनोसै आङो बुंनांगौ जेबो गैला नोंथांमोना बुजिदोंबा बुजिखाबाय आरो दिनैनि आपडेटखौ बेखिनियावनो फोजोबनो सानबाय गोरोन्थि मोनदोंबा कमेन्टआव हरनो हागोन आरो मोजां मोनदोंबा कमेन्टआव मोजां हरनो हागोन अके थेंक इउ स' माच नेक्स्ट आपडेट लोगो मोनगोन बाय बाय